हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन फेसबुकनि बागै गोबां मानसिफोरानो बुंदों आंनिया कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआ फैबाय बिनिफ्राय लगबो गैया बिनिफ्राय सेटआप अपसना ओंखाराखै होननानै बिनिफ्राय आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहोगोन जायफ्रा कमेन्ट्स खालामदों मा कमेन्ट्स खालामदों आं नोंथांमोननो फरायनानै आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसे फेसबुकनि माखासे आपडेट्सफोर नोंथांमोननो होलांगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय गोबां मानसिफोरानो फेसबुकआव खामानि मावगासिनो दं बेफोरबायदिनो फेसबुक इउजारफोर गोबां फैबाय दै बिनिफ्राय बेफोरबायदिनो रिल्स खालामलाय भिडिअ बानायलाय माखासे मानसिफ्रा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ मोननानै गोबां फैसा आर्निंबो खालामबाय जानो हागौ आरो माखासे मानसिफ्रा दासो मोनबायबो जानो हागौ आरो माखासे मानसिफ्रा मोनथ'वाखै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय मिथिनानै मोनगोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै फारसेनिफ्राय खोन्थानानै होगोन अके लोगोफोर बिनिफ्राय आं नोंसोरनो बेखौबो खोन्थागोन जायफ्रा स्टार मोनबाय सेटआप जाबाय बिनिफ्राय कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआबो सेटआप जाबाय बिनिफ्राय पे आउटआव नोंथांमोना एकाउन्टखौ गावबा गावनिखौ होनो नागिरो जेब्ला बै एकाउन्टखौ नोंथांमोना होनो नागिरो बैयाव नोंथांमोना फारसेनिफ्राय मिथिनानै मोनाखै जानो हागौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन जायफ्रा नोंथांमोना गोरोन्थि होगोन नोंथांमोना उनाव सुद्रायफिननो हानाय नङा दै बिनि थाखायसो आं नोंथांमोननो नैबेखौ भिडिअखौ बानायनानै होदों अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै फारसेनिफ्राय फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खोन्थागोन फेसबुकआव एकाउन्ट होनायाव जोङो बबे अपसनाव मा होनानै लायोब्ला जोङो फैसाखौ मोननाय नङा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोरनि नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायग्रोबानो जाबाय अके लोगोफोर बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाबावगोन बेयाव जोंना माखासे मानसिफोरनिया मा जादों बेफोरबायदिनो माखासे कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्स मोनखांनायनि उनाव माखासे रिस्ट्रिक्ट नांदों स्टाराबो नांदों बिनिफ्राय माखासे आर्निंआनो नांजोबदों आरोना बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन अब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोरनोसै कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्स मोनखांनायनि उनाव जोङो पे आउटआव जेब्ला जोङो एकाउन्ट नाम्बार होयो अब्ला जोङो माबायदि होनांगौ बिनि बागै आं नोंथांमोननो खोन्थागोन बेयाव आं गासैबो प्रसेसखौ खोन्थाया मानो होननानै बुङोब्ला भिडिअ गोलाव जानो हागौ बिनिफ्राय आं बेयाव मोनसेल' अपसन खोन्थागोन बेखौ आङो थाब खोन्थानानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय बेफोरबायदिनो गोबां मानसिफ्रा आंना वाट्सएपआव पार्सनेल सोंहरो बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनानै होयो बयबो पाब्लिकआनो नुथों होननानै बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय बेयाव फैसाया हाबाखै होननानै बुंदों फैसाया माबोरै हाबगोन बेयाव गलति मिस्टेकै जोङो माखासे अपसनफ्राव माखासे होनाङि बुस्थुफोरखौ होयोब्ला जोंना फैसाया हाबखानाय नङा जेब्ला पे आउटआव नोंथांमोना एकाउन्ट होयो फेसबुकआव नोंथांमोना जेब्ला फैसा मोननाय जायो एकाउन्ट नाम्बार होयो अब्ला नोंथांमोनाबो मोजाङै होना लाथों होननानै आं नैबे भिडिअखौ बानायनानै होबाय अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै बेखौ आंनो स्क्रिन शट हरदों बिनिफ्राय आङो बेखौ खोन्थालांनोसै बेयाव दं नायबानो जाबाय पे आउट एकाउन्ट इनफ' बेयाव माने पे आउट एकाउन्ट इनफरमेसन गासैबो बेयाव होनांगौ फिलआप खालामनांगौ बिनिफ्राय बेयाव होजोबखांनाय सिगांनो नायबानो जाबाय बेयाव दङ काउन्ट्रि बेयाव काउन्ट्रियाव इन्डिया होनानै दोनदों बिनिफ्राय बिजनेस टाइप बेयाव नायबानो जाबाय बिजनेस टाइप आं नोंथांमोननो बे अपसन मोनसेखौल' खोन्थागोन बाखिखौ आं नोंसोरनो खोन्थाथ'लिया बे बिजनेस टाइपआव मा होनांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन दा बेखौ सोलायनोबो बिराद गोब्राब जायो जायफ्रा होना लागोन नोंथांमोना सोलायनो बिराद गोब्राब जागोन माबायदि गोब्राब जागोन आं नोंथांमोननो एग्जाम्पलयै देखायलांगोन बे बिजनेस टाइपआव मा होदों नोंथांमोना नायबानो जाबाय बिजनेस टाइपआव बियो होदों पाब्लिक कर्प'रेसन बे पाब्लिक कर्प'रेसनखौ नोंथांमोना होनो नाङा बेयाव नोंथांमोना इन्डिभिजुवेल नुगोन नोंथांमोना इन्डिभिजुवेलखौ नोंथांमोना होबानो जाबाय बे अपसनखौल' आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जायफ्रा बेफोरबायदि मिस्टेक खालामगोन नोंथांमोना फैसा मोननाय नङा नोंथांमोना इन्डिभिजुवेल होनानै लाबा नोंथांमोना फैसाखौ मोजाङै मोननो हागोन बिनिफ्राय बिजनेस टाइपआव नोंथांमोना पाब्लिक कर्प'रेसनखौ नोंथांमोना होनाङा नोंथांमोना इउटुबाव नायबानो जाबाय गोबां नोंथांमोना भिडिअफोर मोननो हागोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव जायफ्रा पाब्लिक कर्प'रेसनखौ होगोन बेफोरबायदिनो गोबां अपसन दङ नोंथांमोना जिखुनु मोनसे सुइस खालामनानै होयोब्ला नोंथांमोना उनाव बेखौ सोलायनो गोब्राब जागोन बेयाव जेबो अपसन मोननाय नङा बेखौ सोलायनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय आं बेखौ बेनो स्क्रिनशट खालामनानै हरदोंमोन जेब्ला जोङो बेखौ सोलायनो थाङो अब्ला बेफोरबायदि जोङो सोलायनो गोनां जायो बेयाव नायबानो जाबाय फेसबुक पे आउट सापर्ट बेयाव नोंथांमोना गाहायाव नुगोन बेयाव नोंथांनिया मा इसु जादों बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट लानानै बेयाव फाइल खालामनानै नोंथांमोना बैयाव दङना नोंथांमोना गाहायाव नुदों नै सुइस फाइल बे सुइस फाइलाव नोंथांमोना सुइस खालामनानै नोंथांमोना हरनांगोन सेन्ड खालामनांगोन जेब्ला नोङो बेखौ सेन्ड खालामनानै हरो सप्तासे बा सप्तानैनि गेजेराव बियो जानानै फैगोन जेब्ला नोङो बैयाव बिजनेस टाइपआव इन्डिभिजुवेल होनांगौमोन अब्ला बियो सोलायनानै फैगोन इन्डिभिजुवेल जाना फैगोन बेयाव नोंथांनिया बेयाव गुबुन जानाय नंलिया नोंथांनिया सोलायनानै फैगोन नाथाय बिराद खामानि जायो बेखौ आरो नोंथाङा नेनांगौ जाहैयो बिनि थाखायनो नोंथांमोना मिस्टेक होनानै लानाङा मिस्टेक होनानै लायोब्ला जोंना गोबां गोरोन्थि जालाङो दै अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो आरो गुबुन मोनसे आपडेटखौ खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय बेयाव आंनो स्क्रिनशट हरदों बिनिफ्राय माखासे खोथा सोंहरदों बेयाव आं नोंथांमोननो खोन्थागोन फार्स्टआवनो बेयाव डलाराबो खामायबाय दै
नायबानो जाबाय एसे आर्निं जाबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयावथ' जेबो प्रब्लेम गैया। बेयाव आं नोंथांमोननो खोन्थागोन दंबावो आरो बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव रं ओंखारदों बेयाव नायबानो जाबाय एड इउर टेक्स इनफ' टु गेट फाइड। बेयाव नोंथांमोना नुनानै मोन्दों बेयाव बिनि एकाउन्ट नाम्बार होनाया गासैबो फुल डिटेल्स होनायफ्रा जाजोबाखै आरोना। एड टेक्स इनफ' ओंखारदों बेयाव नोंथांमोना नुनानै मोन्दों बेयाव माने एकाउन्ट नाम्बार होनायाबो जायाखै। बिनिफ्राय बे एकाउन्ट नाम्बार होनाय जायैनि थाखायनो बिनि फैसायाबो हाबाखै। बे आरो गुबुन सासेलाय दै बेफोरबायदिनो आंनाव पार्सनेल सोंहरो। बिनिफ्राय नायबानो जाबाय नै एकाउन्ट नाम्बार होनाय जायैयाव माखासे फैसाफ्रा हाबाखै बेयाव नायबानो जाबाय बेफोरबायदिनो प्रसेसिं जानानै थाबाय थागोन। बिनिफ्राय नट पेएबल ओंखारगोन मानो होननानै बुङोब्ला बेयाव नोंनि पे आउटआव एकाउन्ट नाम्बार होनाया जायाखै। बिनिफ्राय लास्टआव मा खालामना लालायखो बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना नुनानै मोन्दों पे आउट्सआथ' थिगानो। बिनिफ्राय स्टार्सआव नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नुनानै मोन्दों रिस्ट्रिक्ट नांदों आरोना लिमिटेड अर रेस्ट्रिक्टेड। बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआवबो नांदों आरो बेफोरबायदि। दा बेफोर मानिफ्राय जायो होननानै बुङोब्ला बेयो गावबागावनि भिडिअ मालायनिफ्राय लानानै हगारोब्ला जायो आरोना। माखासे हगारथावै भिडिअफोरखौ हगारना लायोब्ला जायो। बेखौ जोङो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआव हाबनानै नोंथांमोना दाननानै लाबानो बियो माने जाफिनगोन आरो मोजाङै। अके लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौ खोन्थालायबाय। नोंथांमोना बेफोरबायदिनो चेक खालामनानै नोंथांमोनाबो गावबागावनिखौ नायबानो जाबाय आरो। बिनिफ्राय आं गुबुन मोनसे नोंथांमोननो खोन्थालायनोसै। गोबां मानसिफ्रानो सोंहरदों बेफोरबायदि जोङो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआ मोनबाय बिनिफ्राय जोंनिया मा सेटआप अपसना गैया। बिनि बागै आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। गोबां मानसियानो कमेन्ट्स खालामदों। अके लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। बेयाव नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों। आं नोंथांमोननो नैयाव फारसेनिफ्राय खोन्थागोन। बेयाव लिरनानै हरदों आंनिया लग गैया बाट सेटआप नुजायाखै मा खालामनांगौ ब्र' होननानै बुंदों। नोंथांनियाव बिदि जादोंब्ला नोंथाङा मोजाङै चेक खालामबानो जाबाय। नोंथाङा सिगाङावनो सेटआप खालामखाबायबो जानो हागौ कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सखौ। आरो सेटआप खालामाखैब्ला नोंसोरो प्ले स्ट'राव थांनानै फेसबुकखौ खनसे आपडेट मारिबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव सासे कमेन्ट हरबावदों गाहायाव नायबानो जाबाय दा आंना इउ आर आर्निं फर होननानै गोजा देखायदों गोजौआव एकाउन्ट होनाय अपसनाव मानो बिदि देखायो थाब खिन्था हरलाय दे होननानै बुंदों। माने आं नोंथांमोननो खोन्थानि आर्निंआव बेफोरबायदि एकाउन्ट होनाय अपसनाव गोजासिन देखायदोंब्ला बेफोरबायदि इउ आर आर्निं फर होननानै बेफोरबायदि गोजासिन देखायदोंब्ला बेयाव नोंथांमोना खनसे चेक खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव नोंना माबा मोनसे इसु जानो हागौ आरोना। बेखौ नोंसोरो चेक खालामबानो जाबाय। चेक खालामबानो गासैबो नुजाजोबखायो दै। फेसबुकआ इजिथार मानो होननानै बुङोब्ला बेयाव बिथोराव जोङो अपसनफोराव गोबां मोनलाङा। बेयाव नोंथाङा अबे भिडिअखौ दाननांगौ अबे भिडिअखौ नोंथांमोननिखौ रिभिनिउ नायनांगौ बेयाव गासैखौबो अपसनखौ ओंखारखायो। बेखौ दानबानो नोंनिया क्लियार जागोन। आं बेखौ खोन्थाहरबाय। बिनिफ्राय आरो सासे खालामबावदों गाहायाव आंना 9.1K फलोवार्स जाबाय थेवबो मोना मेरला भिडिअसबो हगारबाय मोना। मोनगोन बेयाव फलोवार्सजों खुनु खोथा गैया। बेयाव नोंनि फलोवार्सआ 300-400आनो जा बैसोरबो नोंनिफ्राय सिगां मोनग्रोनो हागौ। आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दा कमेन्ट्स फरायनायनि भिडिअनि गेजेरजों खोन्थाखादों आंनिया फलोवार्सआनो गैया अब्लाबो आं मोनदों। बेफोरबायदिया जायो नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट जानांगोन आरो नोंनि बे प्रफाइला अरिजिनेल जानांगोन अब्लानो थाब मोननायनि चान्स थायो। बिनिफ्राय आरो गाहायावबो सोंहरबावदों नायबानो जाबाय आदा आंनिया कन्टेन्ट मनेटाइजेसना लगाथ' खुलिबाय नाथाय सेटआप अपसना नुजायाखै अन्नानै खोन्था हरनो हागोन नामा होननानै बुंदों। आं खोन्थाहरखाबाय प्ले स्ट'रनिफ्राय आपडेट मारि। फेसबुकआ एसे नोंथांनिया आपडेट मारिनाया गोबाव जाबाय जानो हागौ आपडेट मारिफिन। बिनिफ्राय आरो नोंथाङा सेटआपबो खालामखाबाय जानो हागौ। सेटआप खालामखाबाथाय बेयाव सेटआप अपसन ओंखारा नोंसोर चेक खालामबानो जाबाय आरो। अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो आं नोंथांमोननो बेखौनो लाबोदोंमोन। आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो आपडेट्स मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।